खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। उरियाम खादाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारहरनायनि उनाव बै ओनसोलखौ नागा सुबुंफोरा दखल खालामनो नाजादों, जायखौ लानानै उरियाम खादाव दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो 4 नागा सुबुंफोरखौ हाथियारजों लोगोसे हमनो हादों। आसाम नागालेण्ड सिमानि उरियाम खादनि मुदुपुराव फसंनाय आसामनि हाग्रा बिफाननि अरायथा नङि गेबनि जवानफोरा हमनो हायो बे 4 नागा सुबुंफोरखौ। रिपर्टनि बादिब्ला गिबियाव जायगानि थागिरि सुबुंफोरनि जि-जोम गाननाय 4 नागा सुबुंफोरखौ मैहुर खालामग्रा हाथियार लानानै गिदिंनाय नुनो मोन्दोंमोन आरो बिसोरखौ NACNनि सोद्रोमा जानो हागौ होननानै हाग्रा बिफाननि मावथिफ्रा सन्देह खालामदोंमोन। बेनि उनाव हाग्रा बिफाननि जवानफोरा बिसोरखौ हमनानै दोनो। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारा अनसाय बिथांखिनि गेजेरजों बाथौ सिबियारि दौरिफोरनो 10,000 रांनि चेक राननाय हाबाफारि बानजायदों। गासै सा 26 दौरिफोरनो बे 10,000 रांनि चेक बिलाइखौ एमएलए पबित्र कुमार बर'नि नुजाथिनायाव राननानै होनाय जायो। बावैसो सान सिगाङाव बर'नि मोननै रिजनेल पार्टिनि गेजेराव दावराव सोमजिखांनायनि उनाव बे खेबावबो फिन आरोबाव दुंहाव थासारि सोमजिदों BPF आरो UPPL दोलोनि गेजेराव। बे खेबाव BPFनि सोद्रोमाफ्रा UPPL दोलोखौ मदद खालामग्रा सोद्रोमाफोरनि नखरखौ गाग्लोबनायनि अजद दैखांदों। गाग्लोबजानाय नखरनि सोद्रोमाफ्रा फोरमायथिनाय बादिब्ला हरनि समाव BPFनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारि बिथांखौ गावजों लोगोआव BPFनि सोद्रोमाफोरखौ लाफानानै बावखुंग्रि बाथिपारा गामिनि 2 UPPL दोलोखौ मदद खालामग्रा सोद्रोमाफोरनि नखरखौ न'आव हाबनानै लामानि बेरा दानसिदों, न'नि दरजा जोखावदों आरो बुथारनो हुमखि होनायनिबो अजद दैखांदों। बे हुमखि होनायखौ लानानै BPFनि लाइमोन गांखंनि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारिखौ बावखुंग्रि बियाबनि बाथिपारा गामिनि 2 नखरखौ गाग्लोबनायनि थाखाय कक्राझार पुलिसनो FIR थिसनबाय। बेराफारसेथिं नाथाय बे जाथायनि आन्दोआव मा दङ बेनि सायाव गोख्रों फिनजाथाय होफैदों लैहोर लैहोर गयारिया। बिथाङा फोरमायथिनाय बादिब्ला आंखौ गोबां खौरां बिजोङाव UPPLनि मददगिरिफोरनि न'खौ गाग्लोबदों होननानै फोसावदों, नाथाय बे जाथायनि आन्दोआव मा दङ बिथांमोना बेखौ फोरमायाखै। बिथांमोना सा 8 बिजाथि फोसावनानै रंजानानै बमा गावनायनि सायाव आंहा जेबो बुंनांगौ गैया, नाथाय बिथांमोना आंनि नखरखौ टारगेट खालामनानै गोबां समसिमहालागै आंनि नखराव बमा गावहरदों, जायनि जाहोनाव आंनि नखरनि सोद्रोमाफ्रा उन्दुनो हायाखै। बिथांमोना BPF दोलोनि सुबुंफोरखौ हुमखि होग्रा गाग्लोबग्रा होननानै बुंबाय थायो, नाथाय थांनाय 2024 नि MP इलेक्सनाव आंनि गारिखौ UPPL दोलोनि सोद्रोमाफ्रानो गाग्लोबग्रोदोंमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिम रावबो जेलाव गैया। बेखायनो राजखान्थिखौ राजखान्थि हिसाबैनो दोननांगौ, नाथाय बेबादि गुबुननि नखराव पार्सनेलि एटाक खालामहैनानै बमा गावहैनानै रावनिबो नखरनि सोद्रोमाफोरखौ असान्ति खालामनाङा होननानै गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। बेजों लोगोसेनो जाय नखरखौ आंखौ समाजारि बिजोङाव गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों बे नखरा जोंनि नखरखौबो आगोलाव गाग्लोबनो नाजादोंमोन, जायनि थाखाय रागाजों बे खामानिखौ मावदों होननानै फोरमायथिदों बिथां लैहोर लैहोर गयारिया। हजाइनि मराचराव 2 सिखावखौ खादों पुलिसआ। गुबुन जायगानिफ्राय खावनानै लाबोनाय 3 बाइकखौ बे खाजानाय सिखावफोरनिफ्राय बोखांनो हादों पुलिसआ। बे जाथायजों सोमोन्दो थानाय 2 सिखावफोरखौ नकुतिर आली आरो गुबुन सासेखौ खालामिया होननानै सिनायथि होदों। होखानाय रादाय बादियैनो बिटिआर सोरखारा बावैसो सान सिगां हाग्रा बिफाननि फरेस्टार 1, फरेस्टार गार्डनि साख्रिनि थिसनथाइ रानखांनायनि उनाव फिन मैयानि सानावबो कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गोदानै PCDCनि सेक्रेटारि मासि साख्रिनि थाखाय सायख'जानाय गासै सा 420 बिजाथिफोरनो साख्रिनि थिसनथाइ राननानै होनायजों लोगोसे प्रजेक्ट डाइरेक्टर, DRDA आरो BDO मावख'गिरिफोरनोबो गारि गथायदों। NRCखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। रायजोआव NRCखौ लानानै नायबिजिरफिननाय जागोन। NRC नायबिजिरफिननायनि थाखाय गथायनाय आर'जलाइखौ आजावबाय हादरनि जौसिन बिजिरसालिया। मख'नो गोनांदि NRCनि रायजोआरि कअर्डिनेटर हितेश देब शर्माया थांनाय 24 जुलाइ खालि NRCजों आबुङै नायबिजिरफिननायनि थाखाय जौसिन बिजिरसालियाव आर'जलाइ होदोंमोन आरो बे आर'जलाइ होनायखौ जौसिन बिजिरसालिया आजावबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बादिब्ला जौसिन बिजिरसालिया NRCनि रायजोआरि कअर्डिनेटर हितेश देब शर्मा मोनसे नटिस दैथाय हरदोंमोन। मिरु सोरखार, रायजो सोरखार आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया एबा RGIनोबो बे नटिसखौ जौसिन बिजिरसालिनिफ्राय दैथायहरनाय जादों। बेनि उनाव बेयो रोखा जायोदि आसामाव थाबैनो फिन NRC नायबिजिरफिननाया जागायगोन।
आसामाव बन्द खालामसिगोन 18 बोसोरनि देरसिन सुबुंफोरनो आधार कार्ड होनाय। रायजोआव बांलादेशी होखारनाय हाबाफारिया सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बे बिथांखिखौ लादों आसाम सोरखारनि केबिनेटआ। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव आधार कार्डनि सायाव गेदेर थांखिखौ लादों। गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामाव दानिफ्राय SC ST साहा बागाननि मावफारियाफोरखौ नागारनानै 18 बोसोरारि देरसिन सुबुंफोरनि थाखाय गोदान आधार कार्ड इस्यु खालामनाय जानाय नंलिया। सोरबा सुबुंनि बैसोआ जुदि 18 बोसोर बारबाय आरो दासिमबो आधार कार्डनि आर'जलाइखौ होआखैब्ला बै राहाखौ मोननाय नङा। जायफोर सुबुंफोरा दासिमबो आधार कार्ड बानायनानै लायाखै बिसोरनि थाखाय सेप्तेम्बरसिम आर'जलाइनि खाबु होनाय जादों। रैखाथि आरो समानथायनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। गिबि मन्थ्रिया रोखा खालामनाय बादिब्ला गथ'साफोर आरो माखासे जर'खा थाखोनि अनगायै गोदान आधार कार्ड बानायनाया बन्द जागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।